माबायदि फैयो माबायदि गावो ओरै गावो नामा गोबार फुजानि सिलाय हमदों आं सोरनि गथ'फोरनि मेगन देखानायनि बा राजामोननि वाव आयु वाव आयु गोबार फुजानि सिलाय हमदों आं सोरनि सिलाया नोंनि ना इनि नोंनि नोंनि सोरनि नोंनि हा माबायदि गावो माबायदि गावो माबायदि गावो ओरै गावो नामा माबायदि फैयो गुलिमोन ओइ बोखानायमोन मा आय आय ओइ लोगोफोर गलायावनो दाखाबाय नै आयौ थैबायलै हिनजावलाबा थागोन ना माथो गला जाखासिनो आं गला जाखाबाय बिले आयु नि गलायाव जि साखाबाय बाबा बिसोर इखौ बोना दोन्दोंमोन आंथ' मिथिया नै दा नै बोआखै नै डेन्जार सादोंमोन आयु सै सारा बे नैबे गैयाबा खन्थ' गैलामोन बियो थैखागोन बियो गला जाखासिगौमोन आयु हाबा जायाखै ओरैनोबा आं हाबा जायाखै नोंसोर मानो बुजाखै समझ रहे हो ना नोंसोर मानो बुजाखै आं हाबा जागोनथ' मा जागोन दा नैबे गला जानायबा माने खियानोसैलाय बा फुजानि फार्स्ट सिलाय दांदोंमोन दिनै सिलाय उफ बोरै गुलियालाय गैला गरसेल' दङ गुलिया इएस साला गरै थानायबा ओरै खामानि खादुमोन नामा गरसे गरसे खारो ओरैबोबा मादि बोयो नायलाय होद रोंलायलालै मादि बोयो अ बिदि बोयो रोंलायलायाना गथ'फ्रासो खेलायो साला दा जाबाय दा जि जाबाय आरो ना फुजानि नामाव नैबे गलायाव नांबाय गथ'फोरनि मेगन देखानायनि बा राजामोननि वाव मा मेगन बियो अ माय गड रोंलाय माबायो अ माबाय अ मामि भुट अ माय गड वाव wow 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 oh my god ayu wow ayu